फैना दं बिसिनाव दा लाना थांगोन जि गोबाव जाबायमोन एकदम जाहाथ' न' बानायबाय थादों नालाय सोलाबा जाबाय थादों ओमफ्राय आङो गरमबो आरो बिरादनो एकदम सोलाबखाया जाथारदों आरोना खामानिफोरा ग्रोब ग्रोब संनाय खावनाय माबा माबि बाबु स्कुलाव थांनाय फैनाय सोलाबथाराखै ओमफ्राय आं सोलाबा होननानै आं भिडिअ होबायानो थाखायो ओमफ्राय आरो मारै इदि माबाना थानो होननानै आं दिनै सोलाबथाराबाबो दिनै होथारबाय आरोना ओमफ्राय जों नै दा न'आवसो दंफैयो मिस्टारनि माबा मोनसे खामानि बेयाव बङाइगाव फैनो गोनां जादों ओंखायनो ओमफ्राय जोङो फैफाबाय आरो जोंहा आइयाबो बे न'नि आइया एसे माबा माबि लोमजानाय देहाफोरा बारा थिग गैया जादों ओंखायनो खनसे ओरैनो खबर लाथाथाव बिसोरबो फैखायोबा होनना फैफाबाय आरोना ओमफ्राय आं नाजागोन दिनैनिफ्राय भिडिअ होबाय थानो ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जों मिस्टार आं ओमफ्राय जों गामि खाथिनिनो गारि सालायग्रा गारि लाना फैदों नालाय ओमफ्राय आरो जोंहा बिबोनां सासे फिसा बिबथैनि फिसाला फैदों आरोना जि सान्दुं ओमफ्राय आं खाख्लुमलायदों आरोना जोंनि नैबे लामा खाथिथिं एसे माबा मोनसे घटना जादों बेयाव ओरैनो आइ फैनायखाय फैफादों आङो दा खोन्थासिगोन मोजाङै मिथियोबा नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ जोंहानि न' खाथियाव ITI माबा दंना ITI कलेज बेयाव नै गारिया बुफायजोबनाय नै मा जादोंमोनबा जोंहा मिस्टारमोनाबो जोंखौ दोननानै सा लोंनानै खामानि माबानो होनना थांबाय ओमफ्राय बिसोरो नुलांनानै खोन्थाहरदों आरोना माथो नोंसोरनि खाथियाव माबा जागासिनो होननानै मारै मिथिया मोजाङै दा गारियानो ग्लासानो बायजोबनायनो बुफायजोबदोंनो दावराव खोनादोंमोन खोनानाया जों आइजों आंजों दैखरथिं दंबा आइ दुगैबाय थाबा सासे जोंनि न' खाथिनि आब'आ आइखौ गाबज्रिबोदोंमोन आरो ओइ आनै ओइनि माबा जादों होननानै खारबोदोंमोन आरोना ओमफ्राय आइया दुगैबाय थानायखाय मा जादों मा मादों मा होनलांदों बियो होननानै माबादोंमोन ओमफ्राय मिथियाखैमोन आरोना ओमफ्राय बावना थादोंमोन जोङो ओमफ्राय दासो जोंहा मिस्टारा खोन्थालांनायाव ओमफ्राय आइया ओरैनो थांनो होनना फैनायाव ओमफ्राय आंबो उनाव फैफादों फैफिनबाय जोङो माबानो मुस्लिम आरोना बिफायानो हिन्जाव लाना खारदोंनो ओमफ्राय मारै बेफोरखौ सोंनोबो मारैबा मोनो आरो जोंफोरा मानो एथ'ग्राब मा होनो गुदि खिथा सोंनो आरो रावबो मोजाङै मिथिखाया बिदिफोरखौ आरोना जिखुनु बिदिनो आरोना बिफाया हिन्जाव लानानै माबादोंमोननो ओमफ्राय फिसालाया मिथिदों खोमा होसोबोयो ओमफ्राय बेयाव मारैबा मोनफैलायनानै ओमफ्राय गारियाबो गावस्रानिनोखाना फिसालायाबो गंसे लाना फैदोंनो बिफायाबो हिन्जाव लाना खारबोदों ओमफ्राय बेयाव मा जालायखो ओमफ्राय बिफामोनहा खारबावबायनो ओमफ्राय फिसालाया रागा जोंनानै गारिखौसो बुख्रेबजोब्बाय आरोना फिसाला लाबोनाय गारिखौ आरो बिफाया लाना खारलांलायदों ना मानो ओमफ्राय बे गारिया बिफाया फैनायमोन ना मा होनो मिथिया आरो जायखिया बिदि खोन्थादों जायफोर नुदों एसे ओमफ्राय दा पुलिस फैनानै पुलिसफोरा गारिखौ लाना थांबाय फिसालायाबो थांफाबाय ओमफ्राय गावसोर मिथिसिगोन दा मा खालामलायो ओमफ्राय मानसिफोराबो खाथिनिनो मुस्लिम जोंनिथिं आरोना मोनसे एरिया दं मोनसे जायगा दं आरोना बेयाव बिराद मालदार दं मुस्लिमफोरा मालाय फुरा जा दामि गोजा आरोना मानसिफोरा गारि घरा बिराद मालदार दङ बे जायगायाव खाथिनिनो आरो मानसिफोरा ओमफ्राय फैफिनबाय जोङो बाबुजों आंजों सान्दुङा दिनै बारा इसेबां थिं दुङाखै थेवबो गरम आरोना ओमफ्राय नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ आंथ' दिनैसो होबाय जि गोबावजों नुजोबथारदों दैज्लांबाथाय जि हाग्रा जाखायो जोंनिथिं हाया गिसिना जोंनिथिं हरैसो गोराननो हाद्रि खुलायलायनाय थाबायबानो हाद्रि गुफुंलायो आरो बिनि सायाव दै आइरन जोंथिंना आरो गिसि हाया बेयाव नैबे थिं होनाय नुनाया बियो आदा सासेनि न' ओइ आदा सासेनि ओमफ्राय आदा सासे दंबावो बे आयंनि आरोना आयंनि न' आयं ओमफ्राय आदा सासे गिदिराथ' बेलेगाव थाहैयो बेलेग माने बेलेग गामियाव आरोना बेयाव बिनानाव फंबाय दं नालाय बाबुनि गेलेग्रा गथ' बेयाव फैदों बियो बाजै मा खालामदों बाजै आदि बा टिभि नायगासिनो जि आरामनो उन्दुना सिखारदों नामा बे दासो बाबुखौ दसे फुथुबाय आं नै ओंखाम जाखांनानै ओमफ्राय जों जाथ'वाखै जासिगोन बाबुआ दसे उन्दुथोंसै र'
मारैबा उन्दुदों फाहामनि र' बोसोरसे जोङो क'क्राझारनि महिन्द्रा कम्पानि गया मा सिकट गया महिन्द्रानि जायखिजाया सिकट दाम मडेला एसे बुलायनाय गोरलै बाटारफ्लाइसो जाबाय हेलौ गुड मर्निं नै सोरांलायबाय ओमफ्राय सोरांनाय लोगो लोगो आं न' सिबग्रोजोबदों आरोना न'खौ सिबनो नागिरदों नै दासो सिबहांदों जोङो मैया 9:30 बारबोदों ओमफ्राय फैबाय माबाय ओंखाम जाबाय उन्दुबाय ओमफ्राय नै दा सोरांलायबाय ओमफ्राय जोंना नै न'आ बिदि जाबाय आरोना जाजोबाखै दाबो बहुद खामानि दंबावो जानो ओमफ्राय आङो जाजोबबाथाय नोंथांमोनखौ जाजोबाबाबो एसे खनसेनोथ' गासिबो जाजोबखाया नालाय मालाबा आराम नोंथांमोनखौ देखायगोन आरोना एसे अखा हादोंमोन अखा हानाय दङ आङो मोनायाव मिथियाखै खिन्थु बिराद सानसे माबाना फैनायखाय जा उन्दुनानै आरो लेटबो जादों नालाय जानाय लेट जाबाय जों फैनायाबो लेट जाखाबाय नालाय बाबाबो आइबो जाखायाखैमोन बिसोरबो ओमफ्राय थोरसि सुजोबखायो आङो मोनायावनो फुङाव हास्लाबाना ओंखायनो नै आं मैया न'आव जोंनियाव दं नालाय ओरैनो थानायखाय ओमफ्राय लाना फैदों आरोना लेबु ओमफ्राय नारेंखलाबो दंखायो जोंनाव ओमफ्राय आरो नै खुमब्राया थाइनै मानि सोना हरदों आइया जि गिदिर गिदिर थाइना दंमोन मेरला दं आरोना ओमफ्राय बेखौ हरदों ओमफ्राय आं भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै खामानि मावनोसै आं थाब बाबुनिबो स्कुल दंना बाबुनाथ' मैया स्कुला एबसेन्ट जाबाय एबारनिफ्राय भिडिअखौ होबाय थासिगोन आङो ओमफ्राय नोंथांमोनहाबो नायबाय था होमबासो आंबो होबाय थानो मोजां मोनोना ओमफ्राय जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन दे बाय बाय